खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि दलगावआव आकारसुआ खौरांगिरि मेल खुंदों गसाइगाव जिल्ला अल आसाम बेंगली युथ स्टुडेन्टस फेडारेशननि बानजायनायाव थैदान होनाय हाबाफारि खुंनाय जादों सोरबा सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि 78थि जोनोम सान फालिदों सालबारि बरातारियाव खुंगा 4थि सालबारि जिल्ला UPPL गायसनथाय सान फालिथायजों लोगोसे एग्जिकिउटिभ मिटिं खुंफुंदों बाक्सा जिल्ला रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा फोरोंगिरिफोरनि जथुम खुंफुंदों भारतनि ट्राइबेल फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 खौ लानानै 31 आगस्तनिफ्राय 1 सेप्तेम्बरसिम साननैनि हाबाफारि लानाय जादों गुरुदेव कालीचरण एकाडेमि दतमाया सिलभार जुबिली खुंनो लाहार फाहार खालामदों एनआरसीआव मुं थिसनजायैनि खोथाखौ लानानै श्रीरामपुराव थानाय बांगाली कल'निनि सुबुंफोरा सरकारनि सायाव खुद्रिखांदों सा धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय 115 गामिनि रायजो राजाफोरा लामा मेरामति खालामनाय जादों बड'लेण्ड फरायसा आफादा मेला जुवा थिर खेलानि हेंथायै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गोसोखांलाय गथायदों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि दलगावआव आकारसुआ खौरांगिरि मेल खुंफुंदों थांनाय 1 सेप्तेम्बर खालाराव मिरु आकारसुआ गसाइगाव महकुमानि दलगावआव थानाय आकारसुनि मावखुलियाव खौरांगिरि मेल खुंनाय जायो खौरांगिरि मेल खुंनायनि एनआरसीआव मुं थिसनजायैखौ गुबै थांखि महरै खौरांगिरि मेलखौ खुंनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों যিসকল ভূমিপুত্ৰ এই ভূমিপুত্ৰসকলৰ নাম বহুত বাদ পৰি গ'ল যাৰ ফলত আমি সদুৰ ছাত্ৰ সন্থাই এই এনআৰসি যিটো প্ৰকাশ পাইছে আমি কোনোপথে মানে एक्सेप्ट करबो नारो 31 आगस्ट खालि फोसावजानाय आसामनि जोबथा एनआरसीआव कच राजबंशी राजाफोरनि मुङा थालांनाया गनायजाथाव नङा बेयो लाजिथाव खोथा जादों होननानै आकारसुआ सोंखारिदों आरो हे कमलापुरर बासिन्दा सती सतुति हकल हे राजा सती सतुति हकलर नाम আজি एनआरसी নাই আমি এটো কেতিয়াও মানি লব নোৱাৰো बेखौ संदाननानै गासैबो आसामाव रायजो जानाय कच राजबंशीफोरनि मुङा थिसनजानांगौ जुदि थिसनजायाखैबा अब्ला जायखिजाया बिथिङाव कच राजबंशीफोरा सैनांगौ जायोब्ला बेनि सायाव आयेननि हेफाजाब लानाय जागोन आरो गासै दायनिगिरि आसाम सरकार आरो भारत सरकारनि जागोन होननानै बिथांमोना बुंथिबावो बेखौ मोजाङै नोजोर होनानै हाबा मावाबा आसामाव अर जोंगोन होननानैबो मिरु आकारसुनि आफादगिरि अरुण कुमार रायजों लोगोसे गाहाय नेहाथारि गकुल बर्मर बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोरा रावजों बुंथिया गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां गसाइगाव जिल्ला अल आसाम बेंगली युथ स्टुडेन्टस फेडारेशननि बानजायनायाव थैदान हाबाफारि खुंनाय जादों যাতে ইয়াৰ পৰা দুখীয়া যিবিলাক বেমাৰী আছে দুখীয়া পৰিয়ালবিলাক যাতে উপকৃত হয় এই কাৰণে আমি ইয়াৰ ব্যৱস্থা কৰিছো थांनाय 1 सेप्तेम्बर खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि गसाइगावआव BEEO नि सिङाव थानाय शिशु कल्याण शिक्षा मन्दिर गेजेर फरायसालियाव गसाइगाव जिल्ला अल आसाम बेंगली युथ स्टुडेन्टस फेडारेशननि बानजायनायाव थैदान होनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो एक्चुअली मी टीम ह्यूमैनिटी पर आइছো द ह्यूमैनिटी पर आइছো एक्चुअली ह्यूमैनिटी आमार ब्लाड ভলান্টিয়ার ডোনার অর্গানাইজেশন যেটো আমি ফেসবুক আর হোয়াটসঅ্যাপের মাধ্যমে এটাই করি সাপোজ আপনার ব্লাড লাগে এটু কেনেকা পাবো যদি আমার নম্বর আছে নম্বরে যদি কন্টাক্ट করে আপনি আমি হোয়াটসঅ্যাপ আর ফেসবুকের দ্বারা এটু আমি मोनथिनो मोननाय बादिब्ला थैदान हाबाफारिनि खुंनायनि गुबै थांखियानो जाबाय निखावरि नखरनि सुबुंफोरा गोनांथि जानायाव ओरैनो होनाय जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिया गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां सोरबा सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि 78थि जोनोम सान फालिदों थांनाय 1 सेप्तेम्बर खालाराव सोरबा सुबुं मुंख्लं बिहुराम बर' फोथायफुंजि आरो बर' थुनलाइ आफादनि जुथाइ बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदियै देग्लायबो सानसेनि हाबाफारिजों सोरबा सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि 78थि जोनोम सानखौ फालिनाय जादों अदालगुरि जिल्लानि रौतानि गोदानारि गामियाव थानाय सोरबा सुबुं मुंख्लं बिहुराम बर' फोथायफुंजि मावख' नब्लाङाव खुंफुंनाय जायो बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादारि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुङो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि टरेन बर' बिथाङा सोरबा सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि मुसुखायाव बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि कमलाकान्त मुसाहारि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' बिथाङा सोरबा सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि जोनोम आरो थैनायजों सोमोन्दो लाखिनानै गोथौ आरो गुवारै बिबुंथि लाखियो बे हाबाफारियाव बाहागो लायो MLA सरन बर' बारग' MLA राकेश्वर ब्रह्म बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन मिरु आरो जिल्लानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सोरबा सुबुं मुंख्लं बिहुराम बर' फोथायफुंजिनि मावफारिया आरो ओनसोलारि रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोना बे हाबाफारिजोंनो लोगोसे फरायसालिनि फरायसाफोरनि गेजेराव सोंगा बादायलायनाय आरो सावगारि एरनाय बादायलायनायाबो बादायलायहोनायबो जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों
मख'जाथावदि जायफोरा साबसिन खालामदों बिसोरनो बान्थाबो होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफाङारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सालबारि बराथारियाव खुंगा ब्रैथि सालबारि जिल्ला UPPL गायसनथाय सान फालिथायजों लोगोसे एग्जिकिउटिभ मिटिं खुंफुंदों। कमल कुमार नार्जारी दावयाक सिजौखौ सिदियारखानि उनाव थांनाय 1 सेप्तेम्बर खालाराव सालबारि जिल्ला UPPL राजखान्थि हान्जानि खुंगा ब्रैथि गायसनथाय सान फालिथाया गाजा गोमजायै खुंफुंजायो। 1 सेप्तेम्बर जोंनि सालबारि डिस्ट्रिक्टआ दिनै प्रथम गायसनजादोंमोन UPPL हिसाबै। बे हाबाफारियाव सेन्ट्रेल UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारि MCLA बिथाङा जोंनि खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायदि फैगौ 2020 इं मायथाइनि BTC बिसायख'थियाव 30 मासिनिबो बारा मोननानै देरहासार जागोन होननानै फोरमायथियो। अर्गानाइजेसन जितु मेटार फैगौ 2020 नि जितु जानो गोनां BTC इलेक्सन आरो BTC इलेक्सनाव जों बोरै बाहागो लागोन आरो जोंनि दलीय स्थितिया बेयाव मा जानानै दङ। BPF राजखान्थि हान्जानि आरो अबर'नि जयै 30 सानिबो बारा दैदेनगिरिफोरा UPPL हान्जायाव जइन जायो होननानैबो फोरमायथियो। आकाश आली, हायदर आली, रहित राभा बायदि दैदेनगिरिफोरा जइन जाफैयो होननानैबो जोंनि खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायो। फैबाय थानाय BTC इलेक्सनाव हाग्रामा महिलारि बिथाङा दि बुंदों फ्रेन्डलि गेलेगोन ना UPPL आरो BPF बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? नंगौ बिथांमोनहा जोंनो मोनसे प्रस्ताब हरदों जे फैगौ 2020 आव जयै रायलायलायनानै गेलेनो होननानै। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैबारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा फोरोंगिरिफोरनि जथुम खुंफुंदों। गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बेफोरबो मोनसे डिमेरिट जादों होननानै आं सानदों आरो दा इनि उनाव जों नुबाय मा फोरोंगुराथ' थिग टाइमाव माखासेयानो फैयो माखासेयाथ' फैया न' दाउट जों बेखौ बुंनानै गाज्रि मोनबाबो बुंनांगोन आरो। थांनाय 1 सेप्तेम्बर खालाराव बाक्सा जिल्ला रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दखरानि सिङाव थानाय फोरोंगिरिफोरखौ लिंथुमनानै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिजों फोरोंगिरिफोरनि जथुम खालामनाय जादों। मोनथा रैखाथि आरो सोरबिथिं जौगानायनि थाखाय दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 मायथाइनिफ्राय जों मिशन क्वालिटि एजुकेशन गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि लानानै जों हाबाफारि लादों। गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जयन्त बसुमतारी बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बिथांनाव जोंनि बड'लेण्ड खौरांनि खौरांगिरिया सोंथि सोंनायाव ओरैबायदि फोरमायथियो। 2007 मायथाइनिफ्राय जों मिशन क्वालिटि एजुकेशन गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि लानानै जों हाबाफारि लादों। दा जोंनि बे गुन गोनां रुपहिनिफ्राय मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। भारत हादरनि ट्राइबेल फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 खौ लानानै 31 आगस्तनिफ्राय 1 सेप्तेम्बरसिम साननैनि हाबाफारि लानाय जादों। कम्युनिटी का इश्यूज से हम बहुत जुड़ा हुआ है तो राइट बेस्ड काम होता है और जितना भी डिप्राइवेशन होता है हम उस तरफ हम कम करता है तो इसलिए हम ऐसा स्लोगन लेके हम हमेशा चलता है। इन्टारनेशनल युथ सेन्टार निउ दिल्लीयाव खुंजानाय हादोरनाङै साननैनि हाबाफारिजों 31 आगस्तनिफ्रायनो जागासिनो थानाय हाबाफारियाव भारतनि खना खनलायाव थानाय ट्राइबेल एबा थागिबि माहारिनि सुबुंफोरा फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 आयेननि गेजेरजों हा मोननांगौनि थाखाय सेमिनार खुंनाया 1 सेप्तेम्बर खालाराव जोबथा सान जाबाय। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मैखोम बाहागो लायो लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारि आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि अबिद नार्जारिया। नो जस्टिस नो रेस्ट डू और डाई फॉर लैंड राइट्स बोडोस आर द सन्स ऑफ द सॉइल तो ऐसे हैसियत से हम चलता है। बे हाबाफारिखौ HRLN आ खुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव भारत हादरनि सिङाव थानाय गासै 10 रायजोफोरनि थागिबि एबा ट्राइबेल सुबुंफोरा बाहागो लाफैयो होननानै फोरमायहरदों अबिद नार्जारि बिथाङा। लोगोसे आसामनिफ्रायबो गुबुन गुबुन ट्राइबेल आफादफोराबो बाहागो लाहैयो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। गुरुदेव कालीचरण एकाडेमि दतमाया सिलभार जुबिली खुंनो लाहार फाहार खालामदों। दतमा आन्चलिक ब्रह्म आश्रम आफादजों 1994 मायथाइयाव गायसनजानाय गुरुदेव कालीचरण एकाडेमिया बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल बर' बिजोंनि गावारि फरायसालि 2004 निफ्राय HLC आनजादखौ होजेननायनिफ्राय 2019 सिम बबेबा बोसोराव 100 जौखोन्दो 90 जौखोन्दो 80 जौखोन्दो पास जानायनि रेबगान्थि सोरजिनो हादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेफोरनि गेजेराव सेथि मासिजों लोगोसे लेटार स्टार डिस्टिंक्शन मार्क लानो हादोंमोन होननानैबो जोंनिसिम खौरां मोनफैदों। मख'नो गोनांदि बे बोसोराव 25 बोसोर आबुं जानायखाय सिलभार जुबिली खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे थांखियैनो रायदाव आफादखौबो दाफुंनाय जाबाय।
अमरेन्द्र ब्रह्म चौधुरीखौ आफादगिरि महरै आरो प्रमद कुमार नार्जारिखौ गाहाय लिंथुमगिरि आरो नांगौबादि दालाय आफादफोरखौबो दाफुंना लानाय जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मख'नो गोनांदि हाबाफारिखौ साखि महरै दोनलांनो गांसे बिसम्बि दिहुननो थांखि लानाय जादों। बे फरायसालिनिफ्राय बारग'लांनाय फरायसाफोरखौबो हांख्रायलांनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। NIIT, MIIT, CIIT बायदि फसंथानफोरनिफ्राय BTech, MTech डिग्री लानानै लोगोसे MA, MSc आरो गोबां डिग्री लाना सरकारि बेसरकारि हाबा मावनाय गोबां बारग' फरायसाफोर दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनो दैथायहरदों दतमानिफ्राय सोमखोर ब्रह्म बिथाङा। NRCआव मुं थिसनजायैनि खोथाखौ लानानै श्रीरामपुराव थांनाय बांगाली कल'निनि सुबुंफोरा सरकारनि सायाव खुद्रिखांदों। 2 सेप्तेम्बर खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि श्रीरामपुराव थानाय बांगाली कल'निनि सुबुंफोरा सरकारनि सायाव खुद्रिखांदों। শ্রীরামপুর রিফিউজি কলোনি 1964 আমাদেরকে এখানে সরকার আমাদেরকে ইসে করছে, ক্যাম্প বানাই দিছে। তারপরে এখানে 1964 থাকার পরে 2 বছর পরে 4 বছর পরে এখানে 68 আমাদেরকে অ্যালটমেন্ট দেয়। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला 1964 निफ्रायनो बे जायगायाव रायजो जागासिनो दङ। नाथाय बेबायदि समावनो दिनै NRCआव मुं फैयो। बिथांमोना NRCआव मुङा जाहाथे दिखांजायो बेखौ लुबैदों। সরকারক দাবি মানে এখানেই আমি জনাইছো সরকারে আমাক মাননীয় সরকারে যেতিয়া আমাক NRCৰ নামটো অন্তৰ্ভুক্ত কৰিব পাৰে। আমাৰ ইয়াত আধা মানুহৰ নাম উঠিছে এই যে ৰিফিউজি কাৰ্ড দি, আৰু আধা মানুহৰে নাম উঠালে নহ'লেও কমচে কম 6 মানুহ বাদ কৰিছে। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफांहारिनि रिपर्ट बडलेण्ड खौरां। सा ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय 112 गामिनि रायजो राजाफोरा लामा मेरामति खालामदों। सा ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय 112 गामिनि रायजो राजाफोरा थांलाय फैलायाव गारि मटरनि हान्था मेलाया जोबोर जेंना जानायनि जाहोनाव लावदांगि सेन्टार आरो सप्ताहि बाजारनिफ्राय एसे रां अनसुंथाइ होनायजों आरो 20टा ट्रेक्टर बिगोमाफोरा साफ्रोमबो मदद होनायजों JCB गंसे भारा लाबोनानै साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरा खौसेथि लामाखौ मोजां बानायनो नाजादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। বাকাশীপুৰৰ পৰা লাউদাংগিলৈকে যি 9 কিলোমিটাৰ ৰাস্তা, এই ৰাস্তাক আমি ৰাইজে মেৰামতি কৰি পেলাই বছৰে বছৰে খোজ কাঢ়িছোঁ। बे ओनसोलनि रायजो राजाफोरा खौरां बिजिरनि गेजेरजों आसाम सरकारनाव दाबि दैखांदों। बिसायख'थिनि समावल' गोदै गोदै नाथाय खामानियाव जेबो दावगाथाय गैया होननानै फोरमायथिदों। কিন্তু চৰকাৰৰ পৰা আজিলৈকে কোনো সাহায্য আমি লাভ কৰিব পৰা নাই। গতিকে বৰ্তমান যি অসম চৰকাৰ আছে আমি অসম চৰকাৰক জনাব বিচাৰোঁ যাতে চৰকাৰে আমাক অতি শীঘ্ৰে এই লাউদাংগি হৈ বাকাশীপুৰ যিটো 9 কিলোমিটাৰ ৰাস্তা, এই ৰাস্তা অতিকৈ শোচনীয়। গতিকে এই শোচনীয় ৰাস্তাবিলাকক যাতে আমাক অতিকৈ ভাল কৰি দিয়ে। गासैबो राजखान्थि हान्जाफोरा भट मोननो थाखायल' बिथांमोननि खाथियाव फैयो। नाथाय भटखौ लानानै देरहासार जानायनि उनाव रायजो राजाफोरखौ नायफैना बे बाथ्राखौ गोख्रोङै बुंथियो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना। আপোনালোক আছে MP ইলেকশ্যনত ভোট দিয়ে, বিধানসভা নিৰ্বাচনত ভোট দিয়ে। আমি বৰ্তমান আমাৰ ঢেকিয়াজুলি যিটো সমষ্টিৰ অশোক সিংহল ডাঙৰীয়া এখেতক আমি ভোট দিছোঁ। ভোট দিলেও কিন্তু এখেতে আমাক কোনো সাহায্য দিয়া নাই। लोगोसे सा ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा हेफाजाब होनो हायाब्लाबो बिथांमोना गासै रायजो राजाफोरखौनो साबायखर बावहरदों। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनिफ्राय दैमालु नार्जारिनि रिपर्ट बडलेण्ड खौरां। बडलेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।